खुलुमबाय दिनै 11 मार्च 2024 समबार बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आनन्द बाजार ओनसोलाव पुलिसा अपारेशन खालामनानै ड्राग्सजों लोगोसे जाथाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय सानकुमार दैमारि 19 बोसोर बैसोनि आरो रमेन बसुमतारी 24 बोसोर बैसोनि। दरं जिल्लानि सिङाव थानाय नावदिङा ओनसोलाव क'क्राझारनि सासे 25 बोसोर बैसोनि आइजोखौ सानै दुथां सुबुंफोरा जिनाहारि खालामनानै बुथारनानै गारना दोनदों। बुथारजानाय आइजोआ गावनि फिसायजों क'क्राझारनिफ्राय दरंआव थाफानानै इटा बानायग्रा कम्पानियाव खामानि मावोमोन आरो गावनि फिसाजों थायोमोन। उनाव पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनानै जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय प्रियंका मुर्मु 25 बोसोर बैसोनि आरो हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय बालाराम हिमब्रम आरो एलाइस तालाय। दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरखौ आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। दिल्लीनि किशोपुर मान्डी ओनसोलाव सासे सुबुङा हरखाब 40 फुट गोथौ हाखराव गोलैलांनानै थैदों। थैनाय सुबुङा 30 बोसोर बैसोनिमोन आरो जाथायनि उनाव एनडीआरएफनि हानजाया फैनानै गोथै सहखौ बोखांनाय जादों। भारत हादरनि राजखान्थि थासारिया एकदम मोजां नंथारा। गोबां बिथांखिफोर बानायो आरो जोंखौ थगायबोगासिनो दङ। मोनफ्रोमबो आसनिया जोंखौ थगायनायल' होननानै पिपिआइ दोलोनिफ्राय रोखा बुंथिदों। जोंनि भटार्स पार्टी इन्टारनेशनेल मेसेजखौ बे मिडियानि जरियेथे जोङो बयनोबो बे मेसेजखौ हरनो सानदों। कारन जों भटार्स पार्टी इन्टारनेशनेला जोङो जे आइडियलजिजों सोलिदों बे आइडियलजिजों जों दिनै सोलिबोनानै जोङो नुनो मोनदों भारतनि बर्थमाननि जोंनि राजनितिकनि थासारिया एकदम मोजां नङा होननानै जों गेरेन्टि होनो हायो। कारना मा? जोङो नुदों आसनि बानायो, आसनिनि गेजेरजों थगायगासिनो दङ। मोनफ्रोमबो आसनिया बे जोंखौ थगायनायल'। दिनै आसनिनि हिसाब गैया। माबा सनानि आसनि, माबा गोदोनानि नेक्लेसनि आसनि, गासिबो आसनिखौनो बानायजोबसिन खोमा बेखौ जों नुनो मोन्दों आरो। दिनै अरुणदया सोरनि थाखाय? दिनै किसान सन्माना सोरनि थाखाय? किन्तु दिनै किसान सन्मानखौ जाय मोनथावथाव बे बिथांमोनानो मोनाखै। जाय सोरबा अरुणदय मोनथावथाव बे बिथांजो मोनहानो मोनाखै। दा गतिके जों नुदों आसनि माने जोङो थगायनायखौबो नुनो मोन्दों आरो फोलानायखौसो नुनो मोन्दों। गतिके जों बुंदों जोंनो आसनिखौ नांलिया। प्रपार जे गणतन्त्र आरो लकतन्त्र बेबस्थाखौ जुदि थिग खालामनोब्ला जोंनो मासे 8,000 थाखा नांगौ। 8,000 बर्तमान जिडिपि हिसाबै 8,435 थाखा जों दाबि खालामगासिनो दङ। आरो बे बांनोबो हागौ। जिडिपिया जेब्ला बाङो होमबा जोंनि दाबिया बांगोन। फैबाय थानाय लकसभा इलेक्सनावहाय नोंथांमोननि बिपिआइनिफ्राय माबायदि बाहागो लागोन? जोङो गोख्रोङै बाहागो लागोन आरो जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोङो दा बर्थमान बुंनो हागौ जे बे भारतआव 2,858 थानिबो बारा राजनितिक दोलो हान्जाफोर दङ। दा बेनि गेजेराव जोंबो बैसो जानाय हिसाबै जोङो दांग्रोमै नुनो मोन्दों बे भारतआव जेसेबांनाखि राजनैतिक दोलोफोर दं बे बिथांमोनहा भारतनि खुनु गणतन्त्र आरो लकतन्त्रनि बेबस्थाखौ रैखा खालामनो हाया। बेखायनो जोङो बुंदों गणतन्त्र आरो लकतन्त्रखौ जोङो रैखा खालामनोब्ला भारतनि संबिधानखौ रैखा खालामनोब्ला एकमात्र बे 2,858 दलनि गेजेराव जोंनि बे भटार पार्टी नङाब्ला भारतखौ जिबनावबो राम रायजो लाबोनो हाया। बे राम रायजोआ त्रेता जुगा रामाथ' त्रेता जुगाव फैदोंमोन नङा होमबा? बे एकदम फल्स, बे जानो हाया। आरो जोङो नुनो मोन्दों दानि बे सिचुवेसनाव दिनै इउपिपिएल आरो जोंनि बे बिपिएफ बे बिथांमोनहा मा होनो रिजार्भ ओनसोलाव थाङो नोंथांमोनहा हा पाट्टा होगोन। बे मा खोथा? बेखौसो जों गोदोनिफ्राय नुबोबाय। हा पाट्टाया इलेक्सन टाइमाव जायो। इलेक्सन बारग'लांबाथाय आन्दायनानै थायो। जोंनि थाखाय बेफोर जेबो फेक्टर नङा। दिनै जोङो नामनि बिटिसिनि बर'फोर बा नामनि बिटिसिनि जोंनि बिटिआरखौ मोजां मोनग्राफोर बे बिथांमोनहा दिनै रांनि आंखालाव दिनै गथ' फोरोंनायनि नामै, बेमारनि नामै
हा बन्दक होबाय हाखौ फाननांबाय बिथांमोनहा रिजार्भआव थांबाय रिजार्भआव हाग्रा दानस्रांनानै न' लुहैबाय बेबायदि जोङो बिटिसिआ सेबगासिनोसो दं बुंनो थाङोब्ला। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।